मारगौ मोनामोमलाय जाम्ब्रानि खिनाया अयथासार गेसाव ना थैनाय बायदि मोनामखायो नै मा मिनियोसो लारा दे देलै दे नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ'आव एकदम बरायलायबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो नैबे जागायजेननायनिफ्राय बै लास्ट जोबजासिम नायनानै होलां मानो होनना भिडिअ'आ जोबजासिम नायाब्ला मालाबाबो इन्टारेस्ट मोना आरोना दिनैनि भिडिअ'खौ माबायदि जागोन नोंथांमोना थाम्बनेल माबा टाइटेलफ्राव नायना मिथिखाबाय जानो हागौ एकदम नायनानैल' होदो गेजेर खन्द' मा जायो इन्टारेस्ट जायो मा रायलायो बेखौल' नाय दिनै सेंग्राफ्रा माबा आयदा लादोंलाय नामा नोंना माबासो जिदनायावसो फैग्रोमोना जिदनायावसो दोनबायना आइया सेसखासै गस्ला गारनाया बेयाव मानसियानोथ' बिदियावसो सोलिखायोरा नामानोथ' माबा गुदुं राजासो नालाय लागाव गला बे बिदियाव ओरैनावलाय मानसिया एकदम मोब्रेब्रेल' नुखादों ओरैनावलाय माबा गारनाय साइज नुखादों नङालै गाननानै सिदोंमोन ना उन्दुनानै आदसा आयौ माबानि माखौ नोङो बेखौ माबादों एकदम थब्लानाय साइजल' नुखादों नायदों माने गलाब बिबार थफिनाय दे मोजाङै हा ओमफ्राय बिगुरनाथ' माबा हादोजोब्बाय बिदि हायो आंथ' आन्दायबायसो बोरै हायामोन आं बोरै हायामोन आन्दायबायसो मोनसेखौनो हाया हनै दाउनो ओमफ्राय जों सिखायानो गयो लाबोलाय दस्रा सिखा बिदिखि हायो मोजां हाना गुदुं राजा जानायलाय जानाय जौरा नों मिथिबाय जानाय थिंगादों आयु गुस्थिल' लावलायखादों फाग्लासो जानाया नै दंफां अमाबा फैलाबायजोब्बाय साल दे बोरैबा जासिगोनदां आयु जाजायो रा ओरै मावग्राफ्रा मावग्रा ओमफ्राय ओरै माबाफ्रा फाग्ला आरोना जोंना दलानो एकदम बोरैबा जाजोब्बायलै मानसिया गेलेग्राफ्रा गेलेग्रा नै फैसा मोनो गेलेबानो ओमफ्राय मावग्राफ्रा मावग्रा दा नैबोसो लाबोबाय नै मा मिनियोसो लारा दे जाबायना देन्जार बे थामनेलनिब्रा बियो मिथिबाय गोजाल' जालायखादों इयो बोरै आखाइ माबा फोसाब माबाय थाखो आंलाय दे थाब आरो थाइसिगोन दाबो हाया फाग्लाना बिदि जायो हिजिरा नामानो हिजिरा गासिबना नुबाय नै गायसिमोन बेखौ मावनानै जाग्रा मानसि ना बुंगोन ना खावसे हाबाय बियो आरो माबा खर'खौसो हाख्लाबलाबायलायबाय मडेलरा नों नायलांबाय था गायसिमोन मा नायलांबाय जिरगोन नै एबार ओरैबायदि होदो बेखौ गस्ला खुनाय बायदि जाखागोन ना मोजां हो लेथ्रा गलाब बिबार बायदि नुबाय दा थाइसेखौनो आधा घन्टा नांगौलाय बोरै जानांगौ जायाखै बिदि जाबाय ओरै होबाय ओमफ्राय बेगरबो दङ माबाबो दङ ओमफ्राय बिदि जायो गुदुं राजा बिदि जायो देरा माबा नाफाम एसे मदद खालामदों मावनायखौ जानोल'खा बियो होमबालाय नों फानलु देनांसिगोन नोंना बिदि देग्रायावसो सोलिगायो आं जाग्रा सोलियो ओमफ्राय जाग्राल' नामा आंलाय उथुला नुवाखै जाग्राल' खालामनानै जेननायखाय बिराद टेनसनाव दंलै थोस नंगौ नाङा जाखो गेम फाग्ला गोजा बिसोरो गाइस माबामोन सिख्लाफोर एकदम दाला आरोना बिसोरखौ नङाला ओंखाम गोमागोन बिसोरखौ लानाय मानि दासो पिसि रुमनिफ्राय सासे ओंखारबोलाय लाइन गैयाबाथा आखाइ मावलाबायजोबसिने कारेन्ट गैयाबा बेटारि गैयाबा ने आखायानो गेम गावनाय बिदि जालाबाय थायो फाग्ला जानोथ' फाग्लायानो जाखादोंखा आरो आयु हाबा जानाय हिनजावनो ओंखाम संना होगोन सोर बिलाय इलिया इसी मास्टार नामा इलिङालै बिना मामोनलाय हन्दा नोंबो जायो जायो नोंबो आं गिदों जायो नोंबो थोस नोंलाय बरदा हासिं
बिदि हारसिं थाबा टेनसन जानाय हिनजावजों माबा ब्रेकआप जानानै थानाय साइस नुयोलै नंगौरा हा नंगौ सोर लाबावनांगौलै दा बोथोराव सिख्लाफ्रा मोनथियोब्ला बोरैबा गेम गेलेयो नायसाय आनलिमिट गेम गेलेगासिनो गोसोथोनायबो गैया होनदोंमोन नामा नायनाया गेलेग्राफोरखौसो गोसोथोयो सिख्लाफ्रा दाना आइफन 60 लायबाबो आला जुगाव मेगन देरलायखाबाय मोनसे मानसिया आमफ्राय 6S सोजोबनाय माला 6S लानो नागिरा 13 लानो नागिरदों मामा बिनिखौनो लादोंनो जाम्बा होनबाय दा आङो गावनो बुंलायबाय होस जाम्बा जों बिदिखौ लाबानो जालायखा मेगन देरलायबाय मोनसे मानसिया आइफन 16 सो लाबाबो जागौ आलाजों मा बिनिखौनो लानो नोंनि मबाइलखौ लानो ओमफ्राय मैयाहाय 6S लायदोंसो अनलाइनाव नायगासिनो मोजांल' मोनबो सम नांगौलै एसे गैलालै जोंना गुदुंनि राजायाबो गैयाना सौग्रावथारासै मिडल फिंगारफोर माने बानलुआ बे बानलुआ थोगोननो बेखायनोथ' मोनसेनाव गैया सिं सिंसोलायबोना रावबो फाथावना फाग्लासो देना लायदोंरा गोसथोनायनि मामलायाव फजिजों बेजों नोंसो सानैजों रावबो मिथिखाया बिसिनि सानैनि गोसथोनायखौ फाग्ला ब्रेकआप जाबासो मिथिलाबायजोबो आयु सोरनिखौ नोंसो सानैनिखौ जोंलाय माला गोसथोगोन ने माल'दासो बिदि नङालै बिदि जासन जाब्रब खालामा रायजोफोराव जानायखौ बिदि जासन जाब्रब खालामा रानिंल' जाबाय फाग्लासो सोर नै जिरायनाल' जाखादों हिनजावजों रायलायनाय मारखौ मोनामोमोनलाय जाम्ब्रानि खिफिनाया अयथासार गेसाव ना थैनाय बायदि मोनामखायो जाम्ब्रानि खिफिनाया जिबौ थैनानै थानाय माबा माबि थैनानै थानाय बिदि मोनामो असाइसखा मालाय नुवाखै जोंना जाखावग्रा होनबा जाखावग्रा बानलुआथ' एसे एनैया थोखिया नुनाया फाग्लासो मानसिखौलाय लिंलाब लाब नुयो खिन्थु बानलु जानायाव डेन्जार आरोना फाग्लासो मा फान्टास्टिक नामा सोर हायोब्रा जों लागोनि सेंग्राफोरजों जानायाव हाया जों लागोनि सेंग्राफ्रा नाफाम सिखाव गोजा मा नाफाम सिखाव गोजा नोंहा जानायावबो हाखाया गोखै गोला जानायावहाय एकदम रायजोफ्रा नुबाय थाखायो बादि होयोबा 500 सेलेन्ज काम हियार माय भिलेज नुवाखै अन दा स्पट डेट इउ नै हाला नामा जानो लुबैनाया खरि गला जोब्बाय आयु जास्ट बिदि लगायाना आखाइजों दांथ'आरा फानलुआनो सफैजोबाखैना फाला मोजां लगाना जानांगौ ओंखाय मा होनोमोनलाय जोंनाव बिदिनो खानाया हमारे यहाँ ऐसा ही होता है नामा बेखौनो बावबाय हमारी यहाँ ऐसा ही होता है हमारी यहाँ ऐसे ही होता है आयु बिगिं गोजा नुयो फाग्लाखौ ओरैसो जामाफोर हमारे जैसा ऐसे ही काटा है मारै हमारे जैसा हमारे इधर ऐसे ही काटा है आच्छा दा नै हालदैबो लगायसिगोन ना बुंदों नामा हालदैबो ओंख्रिया मोनहां जाबाय जों दा हालदै होबावसिगोन आरोखि ना भेरि टेस्टि जायो हालदै होयोबा आयु दनि साफ्रि नामा ओरैसो मारै होनो ओरैसो होनांगौ ओइ उथुलनो होनायलाय रमेश उथुलनो थोस बिदि नङा उथुलनो होनाय दे जिखुनु दुंग्राखौल' दे नङा दुंग्राया हरलाय बेनो होनो रोंगौना रोङाथाय गेम गेलेनायाव मैया दै स्टाफ बुइसरना होबाय थाबाय गोमोल' होखाबाय बानलुआ लाबोद' हाला नै उथुला जोंना जानो लुबैनाया लुबैजोब्बाय गारमा रानखांजोब्बाय गारमा रानखांबावबायसो नोलै जायाखै हाला नैलाय आरो साखिग्रा आं बिदियानो नै गाइसमोन होबावनोसै बेखौ
आइ गिलियाखै हनै फाग्लासो जाबाय देखादोंबा देग्रायानो आयु पारफेक्ट दाख्लै बायदि ओरैखौलायसैलै नामा नङा बिदि नङारा सिख'लाया बिदि सिख'लाया दे गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय जोंनि आखाइजों लगायग्रा सिनियर बालन्दाखौ जौस्राङाव बरायनाय जाबाय होदो आं लगाया दोनै फाग्ला नोंना आलुआ आखाइया थोस आंना लगाया दोनै दा नायदो गाइसमोन दा होबाय आरोना लगायनाया ओइ बेखौहाय बना दोन हाला उथुला फाग्लासो नायदो जमथाबो आयु सोलाब्रबबावैसो फाग्लाना बिदि जायो हायालै खवाजों नङारा दाबो मानसिना खदै गलायखाबाय जानायावनो थैगोन ने बिसोरनि मोनथिबाय बुलायगोन बिसोरो फाग्लासो आयु बिसिबां थिग जादों जेनेबा टेस्टआनो 101ल' खम दा आदसा बिदै लुयै लुयैनो सेस खालामोनरा बिसोरो आंनि बारखौ फाग्लासो होआखैलै बेनो आयु फाग्लासो 99 गोथाव जादों नोंरा जागोना हरखोब्रा नै बेगरखौसो हरो जादोंसो नोंनिखौ मिथिबाय जानायखौ नाय नुवाखै आयौ थुलि जानाया फाग्लाजों ओंखाम बायदिल' जाबाय नांबावगौबा होनलै नांबावगौबा होन हो अन्थाव बाथाव थोस जि जायोलै हेमब्रमनो हरला बिद'द्रा बिदै लोंगोन आयु नोंनि जाखोनाखौ गारनांगौ नोंलायगादों जानाया मिथिबाय फाग्लासो हेमब्रमा जाला जानानै होआखैलै बेनो फाग्लासो नै बेनिखौ जाबो मोनो मालानो लुनानैल' जाखादों लोंखादों हो बेनो हो रिन्दावनो हो होआखैलै बेनो होरबाव होद बिदैया आयौ संख्रिया बिदै आं सोलोंनायदोंमोन फागल बिगुर जाबा जाना गावनो नागिरबावा फाग्लासो मोनजाबावाखै आंहा लोमजानानै बाब मोनजाबावाखैनो आयौ जाबा जानानै माबा नाम गैयि खालामना लायो लोमजाबावदोंनो बिदि जायो हनै बेस्रा जोंना माबायासो दैथुनासो मोनजायाखै जायाखै हा उन्दुनि गायाव सोदों बहा नुयोथाय फाग्लासो जानाय नुबावबाय फाग्लासो एकदम हमथाना थाथारदों बियो मिथिबाय माखौहाय ओरैनो माबा होनदों एकदम हमथाना थाथारदों बियो मिथिबाय गुदुं राजा दिनैहाय नोंहालाथ' हास्लाबा बेजोंसो सिगां मानजिग्रा बेनो फाग्लासो मालाबा लांना सदैगोन आं बै न' सिङाव बोरमा सोरखौ उथुलखौ होदोना न'आनो ओरैनोबा कारेन्ट सिस्टेम गोजा बेना हैदोलाय जाङियोन हैदो हिजिरायाबो दाबो सुसु सासांगासिनो दं उदैया आलौ हैजोब्बाय आंना होनबा इसिनि बानलु होआखै आरोना ओमफ्राय गाइसमोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै मोजां मोनदोंबा लाइक शेयार माबा माबि खालामना होदो ओमफ्राय नायबाय थानोबा साबस्क्राइब खालामनानै लादोलाय बेफोरबायदिनो गामिनि सेंग्राफोर नायबाय थानोबा आरोना दावरावानो लाजाया आरो एकदम खोथाखौनो बुंस्लाबनो हालाय गैया आलौदों